खुलुमबाय लोगोफोर आंनि बड'लेण्ड जब्स इनफो चेनेलाव लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोननै टिचार्स रिक्रुटमेन्ट लाबोदों जेराव गसाइगाव साइन्स एकाडेमि आरो गुरुकुल नेशनेल सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय मोननै रिक्रुटमेन्ट नटिस ओंखारदों जों फारि फारियै नायलांगोन गिबियावनो गसाइगाव साइन्स एकाडेमिनि थाखाय नायनि मा नांगौ आरो मानि गोनांथि दं बेयाव स' जोबजासिम नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' भेकेन्सिया जादों बेयाव पिजिटि फेकाल्टि बेयाव भेरियास पस्ट दं माने भेरियास माने मानो होनदों साबजेक्टसा बेयाव डिफरेन्ट दं माने गुबुन दस्रा साबजेक्ट दं स' पिजिटि फेकाल्टिनि थाखाय बे भेकेन्सि स' वाक इन इन्टारभिउआ जादों 5 मे टु 8 मे बिनि वाक इन इन्टारभिउआ 5 टु 8 मेनि गेजेराव जागोन स' मा दं लेटेस्ट रिक्रुटमेन्ट नटिस फर द जब सिकार इन द टिचिं ना गसाइगाव साइन्स एकाडेमि इनभाइट्स एप्लिकेशन फ्रम इंडियन सिटिजेन्स फर filling up the following PhD faculty माया physics, chemistry, mathematics, botany, zoology, English, Assamese, logic and philosophy नै बे जाबाय PhD faculties बे जाबाय बे concerned subjects बेफोर subjectsआव मा नांगौ आरोना so interested candidates with eligible criteria can apply for the post here बेयाव नों मा walk-in interview नि थाखाय नोंथांमोना बेयाव थांनांगोन the eligible candidates may appear for walk-in interview on the date mentioned below respective subject for the vacancy of PhD faculty माने respective subject नि थाखाय दस्रा डेट होनाय दं स' बे डेटनि गेजेरजों इन्टारभिउआव नों थांनांगोन आरोना स' फिजिक्स केमिस्ट्रिखौ मा फिजिक्स केमिस्ट्रिनि थाखाय 5 मे स' 5 मेआ गाबोननो नोंथांमोना गाबोननो बेयाव वाकइन इन्टारभिउआव थांनांगोन आरो बिनि रिजिउमखौ बेयाव लिरनाय दं सिगाङावनो हरनांगौ नाथाय नोंहा टाइमा बाराखै दिनैनो नोंनि रिजिउमखौबो हरनो हागोन दिनै रिजिउम हरनानै गाबोन इन्टारभिउआव थांनो हागोन स' फिजिक्स केमिस्ट्रिनि थाखाय नोंहा मा 5 मे मैथमेटिक्स बटनी आरो जुल'जिनि थाखाय मा 6 मे इंलिश एसामिसनि थाखाय 7 मे लजिक एन्ड फिल'सफिनि थाखाय 8 मे बेयाव जाबाय बे डेटआव नोंथांमोना साबजेक्ट वाइज नोंथांमोना बे इन्टारभिउआव थांनांगोन आरोना स' गिबियावनो एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेनि थाखाय मा नांगौ नों बे टिचार्स रिक्रुटमेन्टनि थाखाय मा नांगौ स' एजुकेसन क्वालिफिकेसन जादों नोंहा मास्टार्स डिग्रि नांगौ मास्टार डिग्रि इन कनसार्न साबजेक्ट माने मा साबजेक्टआव नों टिचार्स रिक्रुटमेन्ट नागिरदों बे साबजेक्टआव नोंहा मास्टार्स डिग्रि थानांगोन फ्रम एनि रिकगनाइज इउनिभार्सिटि जिखुनु मा अनलि रिकगनाइज इउनिभार्सिटि जानांगोन जेरै मिथिखायो नोंसोरमोना जेरै गुवाहाटि इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि बेफोर गासैबो रिकगनाइज इउनिभार्सिटि जाबाय UGC स्किम दं बेफोराव स' नोंथांमोना बे एजुकेसन क्वालिफिकेसन थाबानो जाबाय स' डिजायरेबल क्वालिफिकेसनाव मा नांगौ बेयाव अनलि एजुकेसन क्वालिफिकेसन जाबाय नालाय बेयाव डिजायरेबल क्वालिफिकेसन माने बिनि थाखाय मा गोनांथि दं बे जबनि थाखाय मा गोनांथि स' BA डिग्रि थानांगोन नोंहा BA डिग्रिबो थानांगोन BA डिग्रि फ्रम एनि रिकगनाइज इउनिभार्सिटि माने मा BA डिग्रि रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय नोंहा BA डिग्रि थाबानो जाबाय आरो प्रफिसियेन्सि इन इंलिश एन्ड एसामिस माने प्रफिसियेन्सि माने मा जेरै मा लिरनो हानाय बा बुंनो हानाय नों जानांगोन आरोना इंलिश आरो एसामिसआव आरो एक्सपिरियेन्सआ जादों मा टिचिं HS 10+2 बे 10+2 मा नोङो टिचिं खालामनायनि फोरोंनायनि नोंहा एक्सपिरियेन्स थानांगोन आरो स' बेनि सेलारिया जाबाय मा नेग'सियेबल बेखौथ' बिसोरसो बुंसिगोन माने बेसेबां होनाय जागोन बा माबायदि होनाय जागोन बेखौ नोंथांमोना सेलेक्सन जानायनि उनाव मिथिगोन आरोना सेलारिखौ आरो मड अफ सेलेक्सना मा जागोन अनलि वान वे वाक-इन इन्टारभिउ अनलि वाक-इन इन्टारभिउजों नों मोनगोन आरोना बे मडआ जाबाय मड अफ सेलेक्सन आरो प्रसिडियर टु एप्लाइ माने मादि नों एप्लाइ खालामगोन So, interested and eligible candidates may appear for walk-in interview at the above mentioned address, but should send their CV in advance. Yang bermakna CV खौ नों advance आव हरनांगोन आरोना आरो walk-in interview walk-in interview जाखागोन नाथाय नों CV सिगाङाव हरनांगोन आरो बेनि थाखाय मोननै मेल ID होनाय दं principalgsa1@gmail.com or directorgsa1@gmail.com बे मोननैयाव हरबानो जाबाय आरोना मोनसेयाव आरो बेनि walk-in interviewनि मा होनो schedule बा venue बबेयाव दं
स' हबनापारा पद्माबिल नियार गसाइगाव फ्लाइअभार SBI ATM बे जायगायाव नोंनि वर्क इन्टारभिउआ जागोन आरोना। स' एनि क्वेरिस आरो जुदि माबाफोर सोंनो गोनांथि बा माबा सोंबावनांगौबा नों नैबे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जागोन। बेसोर जाबाय अफिसियेल नाम्बार, माने बे स्कुलनि नाम्बार, बे कलेजनि नाम्बार। स' बेयाव कन्टेक्ट खालामनो नोंथांमोना मोनगोन आरोना बे नाम्बाराव। स' इम्पर्टेन्टलि मा होनाय दं जोंहा एडभार्टाइजमेन्ट लिंक होनाय दं। स' बेयाव नों क्लिक खालामबा नुगोन दि एडभार्टाइजमेन्ट मा होदोंमोन बिसोर नुगोन आरोना। बिसोरथ' मा होनो बेखौ फेसबुकनि गेजेरजों होदोंमोन, नाथाय आं बेखौ डाउनलड खालामनानै बेयाव दिन्थिदों नोंथांमोननो। गसाइगाव साइन्स एकाडेमि नै बेयाव दं नै एप्लिकेशन्स आर इनभाइटेड फ्रम एलिजिबल कैंडिडेट फॉर द अपॉइंटमेंट टू द पोस्ट ऑफ मा फैकल्टी ना PGT बे जाबाय बेनो आरोना वर्क इन इन्टारभिउ शिडिउल खालामनाय दं। बे जाबाय मोनसे रिक्रुटमेन्ट आरोना बिसोरनि नटिस। स' नोंथांमोना इन्टारेस्टेड दंबा बा सोरबा इलिजिबल जानानै दंबा नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामदो, वर्क इन इन्टारभिउ थांदो। स' बेसिनोसै। नोंथांमोना बेबादिनो जब्स रिक्रुटमेन्ट नटिस मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो मोजां मोनोब्ला लाइक होदो, मोजां मोनाब्लाथ' जेबो बुङा, डिसलाइकबो होनो हागोन। आंनि मेन मटिभा बेनोदि नोंथांमोना जब्स रिक्रुटमेन्ट नटिसखौ मोननांगौ। आंहा मोनसे अफिसियेल वेबसाइटबो दं, बे जाबाय बड'लेण्ड-info.com। नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों नै बड'लेण्ड-info.com। बेयाव नोंसोरो थांब्लाबो नुगोन जे आसामल' नङा, बेयाव गासैबो इन्डियानिफ्राय जब रिक्रुटमेन्ट नटिस होबाय थायो आरो। स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा जबनि थाखाय स' नोंसोरो बे आंनि वेबसाइटआव भिजिट खालामबानो नुनो मोनो। एसेनोसै, गोजोन्थों।